Oh, Ince. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय आं भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आरोखि ना ओमफ्राय नोरसिं नैया फंबाय दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना नैबेखौ खोन्थाहरदो नैबे मा एरिया नोंथांमोना खोन्थाहर नायना लाग्रोदो ओमफ्राय नै ओरैथिं टेनेट राज फुजानि गेट आरोना बेयो जाहैबाय मामोनलाय Goreswar टाउन बियो मिथिबाय ना लोगोफोर ओमफ्राय जोङो दा फंबायजों आंजों राज मेलायाव बेरायहैनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय था Goreswarनि राज फुजाखौहाय आरो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों फारि फारि देखायलांसै लोगोफोर जों दा माने राज मेलायाव सफैबाय आरोना ओमफ्राय जों फार्स्ट ओरै हाबनानै देखायग्रोसै चलो लेट्स गो वाव नोंथांमोना नायलांबाय था सौदोसै थुदो Goreswarनि राज मेला आरोना नै नायना ला दं गिदिंगासिनो दङ ओमफ्राय ओरैथिं मा दं नायनोसै गोबावजोंसो बेरायनो मोनफैनाय दिनै एसे इन्टारेस्ट खालामसै गाखोनो ना गाखोआ दै गोरलैनि बायदि उन्दैफ्रा गाखोगासिनो दं जोंनिथिंबो बिदिखौ होखायो ओमफ्राय दाख्लि दाङारखुथियावहाय नै ट्रेना बे ट्रेनाव गाखोदोंमोन ना आङो दाङारखुथियाव आं गाखोदों नों नुवाखै 50 थाखा टिकेट बेयो औ गाखोबाय थाला दिनै गाखोदों ओमफ्राय आङो बे नागरदुलाखौ एसे देखायहैनि मानसिफ्रानो बारा जायाखैलै मानसिफ्रानो गैया नै बन्दसो खालामसिगोन बे मानसिफ्रानो बारा गैया सानैजों गाखोनोसै नामा आं गाखोनो हानाय नङालै माइरे खर' गिदिंलांजोबगोन ओमफ्राय ओरै नैबेखौ मा होनोमोनलाय ब्रेक डेन्स नो बियो मानसिफ्रानो गैया आरोना लास्ट खालि बुरजा जानो हागौ लास्टआवहाय जिखुनु जादों माने जों बेखौ नायखांबाय नालाय दाना एबार मुथि बायदिसिनाखौ देखायनोसै नायलांबाय था नैबेनि ओरै खोलाथिंजाय मा दं गांसे दामलायबायलै कपिराइटसो फैगोन ना जोंनिथिंथ' देलायग्रा माबा माबिखौनो होआ मिथिबाय खालि खेलाजों खेला फेरे माब्रे ओमफ्राय नायदो नै बिसोरनिथिं मा दं मोनो नै नायनानै ला जोंनिथिं बिदियानो गैला मेलायाव होला देलायग्रा माबाग्रा गोजाजोब आरोना बिथिं खालि देलायनाय माबा माबि आरोना ओमफ्राय ओरै सिङाव थांसै जों मुथि देखायनो दा जों नै ओरै लामाथिं फैलायबाय आरोना मुथि नायनो ओमफ्राय मानसिफ्रा नै दिनै एसे खम दा हाबगोन र' मुथि नायग्रोसै मुथि बोरै हाबसै ओरैथिं मोनसे स्टेज दं आरोना फिसा खालामदों बांद्राय माबायोबा कपिराइट फैयो नैबे स्टेज आरोना बेवहाय लास्टआव फुकन बर' फैयोनो स' गाइस मोननै नायना लादो जोंनाव माबायदि साजायदों नायना लादो लोगोफोर नै ओमफ्राय बे मा होनोमोनलाय वाटारफलनि मा होनोमोनलाय बेखौ वाटारफल ना मामोनलाय
बेनि ओरै जिं जिं माने मुथि बायदिसिना पिक्सार दं आरो ना ओमफ्राय ओरैथिं नै मा होनोमोनलाय श्री कृष्ण ओमफ्राय राधानि माबा दं मुथि दङ नोंथांमोननो फारि फारि देखायलांसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो ना नै बेनो लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला अइदाव होबा बारा माबा नङाना ओंखायनो अइदाव होलाय मालाय जायो नैबेहायनो ओमफ्राय ओरै थांसै नायलांबाय था मा मोदाय जाखो नायनानै लादो माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माने मोनफा मोनफा देखायलांबाय थानोसै नैथिं नै खालिसो आरोना लोगोफोर नैबे सरकारि न' बिनिफ्राय नैबे सरकारि फायखाना ओमफ्राय नैबे डास्टबिन दाखोर दाला गारग्रा नामा नङा दांलै दाखोर दाला गारग्रा नंगौ दाखोर दाला गारग्रासो देग्लाय मुथियानो बारा बुरजा गैखाया जोबखानोसैबो नै हरैसिमल'खा ओमफ्राय नैथिं नै बालु बेनिफ्राय नैथिं नै राम लखन सीता जय श्री राम होमबा जय श्री राम हलि बाबा नै माबा आफा शिब ध्यान खालामनाय ओमफ्राय नैथिं नै आफा कृष्ण ओमफ्राय नैबेयो मा होनोमोनलाय आइ बिमा सरस्वती ना लोखिमोनलाय आइ बिमा
आइ बिमा सरासति दा औ सरासति लिरनाय दंखायो ओइलाय सिगांनिखौ मिथिबानो बै थिखौ नायबानो मिथिखायो मा सरासति दाना ओरैथिं एसे नोरैथिं नै कृष्णनि बिमा बिफाखौ जोबनानै दोननाय ना नङा नङा जिखुनु जाया जों बुंबाय आरोना जिखुनु जाया नोंथांमोना मुथिखौ नुनानै मिथिनो हागौ ओमफ्राय नोरैथिं नै मोसौ गाइखेर मोनो मोसौ गाइजों ओमफ्राय नैबे मोनसेया मामोनथाय नै ओमफ्राय नोरैथिं नै श्री कृष्णआ गाइखेर खावनाय माबा जाखोमानाय माखन गाइखेर माखन ओमफ्राय ओरैथिं गैखाला नै ओइसिमल'खासै न'खरब्रै न'खरबाल'सै ओमफ्राय नैबे हा ओमफ्राय नैबेखौ नायदो नै मा मोदाय बिसोर ओमफ्राय नै मोसौनि गाइखेर सिखाव होनाय औ श्री कृष्णआ मोसौ गाइखेर माबानाय दानि उन्दैफ्रा बारा मिथिनाय नंला बारा नायनाय जायाना बेयाव गैया लांदांसो होमबा बेयावनो जोब्बाय ना मारै जोब्बाय हा फोजोब दंबावो लोगोफोरजों दा नैबाव बेरायखांबाय आरोना ओमफ्राय ओरै मोनसे दंबावो नोरैथिं नै मोनसेल' नङाब्रा बेवहाय मेरला दंबावो बेवहाय नायबावनोसै जोङो मैया जोङो फैखांबाय ओंखाम जाखां लोंखां 10टायावसो फैदों ओमफ्राय मानसिफ्रा खम ओमफ्राय बेबो गैलामोन आरोना ओमफ्राय नैबाव नै आइ लाभ गरेस्वर दङ आइ लाभ गरेस्वर मुरथियानो फैजोबाखैना आदसा ओरैथिंनिफ्राय स्टार्ट खालामसै नैबावथ' खालिखा गैखाया नै बिथिं माखासे लाबोदों मिथिला लाइट जोंदों नामा जोङाखै संख सुदों नै आरो नोरैथिं नै आइ बिमा गंगा बियो लोगोफोर नैबे आइ बिमा गंगा आरोना आं असमिया रोङा ना मारै फरायनो दे नों रोङो नों फरायनो रोंगौ रोङा बांद्राय रोङा जिखुनु जाया नैबाव लिरनाय दंखाजोबो आरोना ओमफ्राय नोरैथिं नै माबाया राबना माबाखौ सिथाखौ लानानै थांनाय आरोना बांसिन मुथियानो जाहैबाय जोंहा महाभारतनि ओमफ्राय श्री कृष्णनि माबा रामायणनि बिदि फैबाय आरोना औ ओमफ्राय नैलाय नै महाभारतनि बोरलाजों गावनानै मा नाम मोनलाय बे राजाना बावबायलै नै थैस्तावलाय होनाया ओमफ्राय ओरैथिं नै जौ लोंनानै गोलैना थानाय बेनिफ्राय लोगोफोर जोङो साइकेल नायखांबाय सिबाय ओरैथिं नायनानै लादो नै हर हर महादेव दै गलायलायनाय माबायदि नुदों नायनानै लादो बेवहाय आजां गाजां मानसिथार र' मानसि बुरजाथार ना माबाया भुपेन हाजरिका होनदों नामा भुपेन हाजरिका नै नायनो भुपेन हाजरिका ओमफ्राय नोरैथिं नै बायथाल लिरदों बायथाल नांगोल
Mana buri. Ini जोङो नै मोनसे दामाखा माबायाव मुरथि बानायनाय दंफैयो आरोना नोंथांमोना खिथुथिं खिथाहरखाबाय जानो हागौ आरोखि खिथाहराखैबा आं मोजां देखायनोसै माने जोंहा श्रीकृष्णआ सिख्लाफोर दुगैनायखौ नायखोमाना ना आसोल आखुसो नै मा दंगोरो नै बिफां सायावसो दंगोरो आरोना सिफुं सुलायलायनाय बेनिफ्राय नोरजिं टेन्डेना लंथंबावसो माथो एसे जुम खालामनानै देखायनोसां आयो माबेलाय मानसि बायदि नुलायलाङो सासे लांबोनोसै नामा सासे लांखाबाय थिखोनानै दा जोब्बा आरोना थांसैबा ओमफ्राय नै ओरैथिं दंबावो दाबो जोबाखै रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था गाखोनो मोनबासोमोन बे नैबेयो जाहैबाय जोंहा मामोनलाय बोरैबा स्टायु मा दाउमोनलाय स्टायु दाउ मा होनोमोनलाय राबना जेब्ला सिथाखौ खावनानै लाङो अब्ला माने बे दाउआ माबादोंमोन आरोना गां दानसु जालायलायनाया मा दाउमोन नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोफोर बे दाउनि नामा जाहैबाय जटायु दाउ ओमफ्राय नोरसिंनो हा आर्यभक्तनि बियो आर्यभक्त कलेजनि मा होनो आर्यभक्त आइडिएल एकाडेमि माबा प्रजेक्टसो बियो मुथि नंला बेयो प्रजेक्ट नेवा नायदो नै वाइन पावार जेनेरेटरनो बे बारा जेबो नंला बियो ओमफ्राय नोरसिं दंबावो लोगोफोर नैबे जाहैबाय गोदो जों उन्दैबा माने मा होनोमोनलाय सल' खोन्थायोमोन ना आबै आबौनि समावहाय बेखौनो बेवहाय देखायदों आरोना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो आबै आबौनि सल'बाथा होननाय मोनोना गोदो जों उन्दैबा दाहारायावहाय उन्दुनानै सिथ्ला गेजेराव खोन्थायोमोन आरोना प्रजेक्ट जोंनि कलेजनि नोंसिनि कलेजनि प्रजेक्ट बेयो प्रजेक्ट बिनिफ्राय गैलाना एबार बाहा बेरायहैबावनो जाहैनो ना बाहा फोजोबथ'आ दानो मेरला दंबावो बेरायनांगौ आरोना फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओरैथिं नै आइ लाभ गरेस्वराव दंफैयो जोङो फटक लानोसै थाम्बनेल दोननो आरोना स' गाइसमोन जों दा माने मुथि मुथा गासिबो नायखांजोब्बाय बिनिफ्राय दावदै खेलायाव थांसै दावदै खेलाया ओरैथिंना गरेस्वरना माबायदि जायो नोंथांमोननो देखायगोन आङो क'क्राझार एरियानाथ' मा खेला होनबाथाय मा खेला दं मानसिखौल' होनो बाखिसै आरोना ना नु बोरमा अमा फिसा गासिबो होजोबो ओमफ्राय दा नैबे गरेस्वरनि मेलायावहाय बिदि नङा आरोना दावदै खेला ओमफ्राय दाउ खेलाखौहाय माने खेबहोनो होआ होनदों नामा औ दावदै खेलाखौ खुनुरु खेबहोनोसै दावदै खेलाया माबायदि जायो नोंथांमोननो देखायनोसै थौदो नायलांबाय था लोगोफोरजों दा दावदै खेलायाव फैबाय आरोना ओमफ्राय दावदै खेलाया माबायदि नोंथांमोननो देखायनोसै आङो दावदै खेलाया नै बिसिना बटसो आरोना ओमफ्राय नै जोंना फंबाया गेलेनो नागिरदों लागाव सोनानै हो जोंनि क'क्राझारथिंना नायथों एसे बहा गैया मोनासै न' जिर'सो जाबाय नोंबो लाब्रासो सोबाय आं गेलेनायखौ खेबदो दे एबार मानसिखौनो नुवाखै ओरै खाथियाव फैयो जेबो नङा वेटआव होबाय वेटआव होनानै दे मानसिखौ नुवाखै होबाय सयथाल' मोनो 10 थाखायाव सयथा 10 थाखायाव सयथा खेब मा होनो बन्द' खालामदो ओरै आंखौ खेबदों 10 थाखानि सयथाल' मोनो आरो ना मार्बलखौ होमबालाय दे 20 थाखानि गेलेनोसै
गेलेफेराखैना रौरा मासि औ गेलेनो मोनाखै गेलेनोसै गरसे गरसे जायोना उफ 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 संजानांगौ मोनबाय बेखौ दैयाव मोनबाय दे आरो दंबावो र' आया बे ओरैनो थांबाय अह मोनसे cari ayah ho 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 terus saya mana Ayi, थाबथाब हांगौमोनलां लास गैला लांबाय बेसे मोनखो दै नै दैब्रै सयथा सातथा मोनसिगोन रुराय नामा माबा प्लास्टिक गैया जाखानोसै आदिसेबाव Dada. Tadi Mumbai. Rau dah gini kan Rau. Ada kip lain. Gila aja kau. Jangan sih mas Adi jenuh mah. Mana kalau dulu. Lagu berjeng tahu di mana aku cakap ya Rina. Dini cakap saya jangan bawa. रुनायसो आरो जोंनि बायदि गोथां नङा ओमफ्राय गेलेहैबावनोसै गासै दा 30 थाखाल' थांदों 30 थाखाजों 70 थाखानि दावदै मोनबाय ओरै मेरला दंबावो नै खेलायानो बिफाङा माबायदि नायनाला बेजों सोनानै ओरै अहाय नाम्बाराव साफाफैयो मोनबाय आरो ना लोगोफोर दासो बिराद मानसि जादों आरो ना स्टेजआवहाय मोसानाय नायनो जोंबो दसे नायनोसै बेनिफ्राय माखासे बेरायबावनांगौ दङ दसे नायनानै बेरायनानै थांसै आरो ना मानो होनब्ला मोसानाया माने कपिराइट फैनो हागौ दासो आजां मानसि जादों आरो ना आसमा दाबो बेरायखाङाखै आरो ना दा दावदै खेला गेलेबावगोन जायगाखौहाय बिदिनो साजायदों आरो ना माने आङो सिंसा माने बे मुर्तिफोरखौल' देखायदोंमोन नालाय नोंथांमोननो बिदि साजायदों आरो लोगोफोर नै लोगोफोर मा बुस्थु दे बे मा नाथुर गिदिर गिदिर जादोंब्रा अमा शेक जोंनिथिं नैबेखौ होआ ना अमा शेक ओमफ्राय ओरैथिंबो दं नाथुर अमा शेक ओमफ्राय नोरसिं ना जानो लुबैयाखै दामा बांद्राय 100 थाखा ना मोनसेयावनो फाग्लासो जोंनिथिं बेखौ खेलासो होयो बिसोरनिथिं मा होनोमोनलाय फानोसो 10 थाखानि खेला 4था 5था माबा मोनो आरो ना नै जुलाफि फानदों जुलाफि बेसेबां लाखो बेसेबां लाखो 100 1 केजि
मा लानो नागिरखो नोंथां लागाव नै बेसेबां बेसेबांथाय बाहायदाव नायनोसै नै सैमाया 100 थाखा लाद नोंगैनो लादो ना नोंगैनो लादो बा बा सैमाया 100 थाखा बेबो 100 थाखा बेबो 100 थाखा गासिबो 100 थाखा आलाप गरेस्वर लोगोफोर आङो सासे लोगोजों लोगो मोनदों जाहैबाय नोंथांमोना नायना लानो हागोन नै नायना लादो रोमै गाय मा खबर मोजां दे लाजिनो लोगोफोरजोंथ' थांसिगोन आरोना बिराद खनसेबो नुफेराखैमोन आङो बे रोमैखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरबाय ओमफ्राय जिखुनु जाया जेबो बायना हरनो हायासै जों थांसिगोन आरोना दासो मानसि जादोंमोन नै बारा गैया सानैनाबो गोसोनाय गैयानो होनबा जराखौनो गैया जरा लानो हाया